जोंहा आंनि हाबाय हाजोआव फैलायबाय नै नायलांदो जेने थेने हाबाय आंनि आरोना नै इयाव मानखोनाय दं मोनसे र' बेखौ जेने थेने मानखोनो हाबाय नायलांदो नोंथांमोना हाजोआ माबायदि नै डाइरेक्ट अरुणाचल हाजो काट्रा लामाफोरा नालाय हाब्रु बिराद डेन्जार डिफेन्सेल नांलायो नै इयाव माबायानो ट्रेक्टरानो नै लामाफ्रा माबायदि गादानो एकदम नै पाहाराव दंफैयो एकदम पाहार गोजौआव बे नै दासो फैगासिनो दं माखासे आंहा फार्स्ट फैग्रोबाय नालाय डेन्जार आरोना लामाया नायलांदो नै एबार ओरै नै बेयावनो बिराद डेन्जार नै मानखोनाया ओमफ्राय अन्थाइफ्राव माबोरै स्लिप जायो देमालि नामा दाल' लाना मानखायबावनांगौसो डेन्जार गोथौखा नै रावबो बिसास खालामनाय नङा एसेबां डेन्जार लामाया नायलाय बेयावनो डेन्जार फासिखायो नै बाला साला बुरख्ल'नांलायो नै बेयाव बाला होबा माहाय गारिया गोब्रा जायो माने बेफोरो हाब्रुआव बाला होबाय आरोना गोब्रा जायो डेन्जारसो नै फैगासिनो दं र' नुसिगोन एबार बेजों फैगोन बे लामाजों बे लामाजों फैगोन नै र' फैगासिनो दं मोनसे र' जोंना ओइ नै गंसे मानखोसिगोन र' हागोन हाया नाय फात्ता आंनियाथ' जेनथेन हागौबाय जोंना लोगोफोर नै जों मानखोसिगोन हाजोआथ' डेन्जारखा माने दा भिडिअ नोंसोर गाहाय नुदों जानांगौ समान नुदों जानांगौ खिन्थु बिराद गोजौनिफ्राय मानखोसिगोन आरोना नै एकदम नै बेजों मानखोगोन ओइ जोंहा नै गोजौ जालांबाय दा ओरै नै ओइ हाब्रु गैयाबा हागौमोन हाब्रु दंना बुस्थुआ बिरादनो अरुणाचल हाजो नै बेयाव केम्प दंलायबावोसो नै माल दंफां हाग्राफोरनि नै सोर अना मामाजों रायलायदों बै बोरायजोंसो मिस्ट्रि बोरायजोंसो लेट्स गो मानखोसिगोन एबार लागौ होसिगोन गंसे नै होसिगोन होथारसिगोन नै होबा नै हाजो एबार जागोन हो जाया ओइ बेयावसो मालफोरखौ बोखाथ' बाहाय ओइ फासोगोन बेयावसो फासोगोन नोंलाय बाहाय फासोलाय अन्थाइ गैया गंसे हायाबो फैलायबाय नै जोंहा मानसि फैलायबाय जायालै मानसिया नालाय माथो बोदों नालाय सिन्था खालामनांगोन बोदों नै बोबाय हाबाय जेने थेने हाबाय ओइ हालांबाय आरो गंसे होलायबाय नै होलायबाय लागौ निउलै निउला लागौ हाबाय
हाबाय बियो जोंहा होबोगौ जोंहा अस्तारा होबोगौ नै दासो जों गामिनिखा आरोना गाखोनो हो